তাকে বুকু রংনো নুগো তিনি আং নুখা ও বিক্রমল সম পা ও জায়গা অমন ব্লাইতেনো একটা ডিপ্রাইভ এলাকা দङ দীর্ঘ বছর ফাইদি जों एडिसि जोंनि नरं कलम तैबाय नरंनि फानबाय जतनि फानबाय थुमसांगै जों बाक्सांलायै जों कासे कताल सरकार तुफा अमनतिफ्रा मथानि सरकार बबागरेन तैफांबाय जों गाहामखाय नायखलि मानखाखाय तै मानखाय दुलि मानखाखाय सिनि गेटा तिफ्रालेनबो अब दाखिने जों मानाय बबागरे सावो ताइ 17 मास नर खानचा उंगै तंलायदे सिनि गेटा तिफ्रालेन जों दाक्टिनो माननाय हनै आबुनि बागिनो शुधु गेटा तिफ्रालेन मामा बायसिमु लाब्रै डेभलपमेन्ट मो खायना नांगोना डेभलपमेन्ट मो खायना नांगोना आमसाइनि नेतार घुस दासा केन धनि रांगाना अमो मकल काइसुमै तंना नांगोना नंनि एलाकाबो कोनो जदि काम फाइकाखाय केबोदा नेता रक्षा आबो मकल काइसुमै तंनि नर मा काइसमनाय बेनिफिशियारि रक चेक खायदि नंनि इंकबो बिसिव थांगै अनेक जायगानि रिपोर्ट दङ कय बुफां मोसक थांमानि कय बुफां मालिया अमथिंगलिया अनेक गोबां मा रिपोर्ट दङ जाहाथे आमथि रंयाखै जों नायै दङ आं आंनि स्टाफ बायसे ताबु पर्यन्त मिटिं खालायनो गयमोन बर' ताबु आनु फोन खाय दं अफिसाव गोबां बर' फैलायजा मालायनाय होनाय इनका आबुनि बागिनो ताकुर बुकुर अ बिक्रमल सम्पारानि बर' रक्तिनि सिनि सुग्राम बाबु आनो साका जे बर' ओ बरमुराव थांगै मुखितिं रगा लामा किनाराव फालो सम्पक नगराव फालो आं नुगो आंबो कमला रपाय साका आरनि गोबां मा थांखाय फाइते एंति थांपुर फालि रपायका हयतो अनेक आनो सिनेना हयतो आं बर'नो सिनेमा लियाना नंनि हाथाय कतर जेदा सिस्टेम काय जों लामा किनाराव बति खायि नंनो तांगिरि मानार फालनानि अबबो जों चाइतोंना आं वेस्ट जोननि बिसिङाव जुदि कलायखाय आं चाइतोंनाय हेंगाखाय अरताय कयका जागानि मुं सागासिनि सुग्राम बाबु आरोबो जुदि जों गाहाम जुदि गतंखाय आरोबो जों मार्केट दिनाय नर रेजुलेसन तुइ फायदि ता वानादि आनि थानि फायदि आनि थानि या खालिता फायदि या खालिता हेंगाखाय कोल जांनाय नर हिनजांनाय या खालि जन केव फायदि कागज नायो नर कागज तुइ फायदि रेजुलेसन तुइ फायकाय नर नंग एलाकानि डेभलपमेन्टनि बागै एक्शन प्लान आं गायनाननाय एबं आबनो इनको टीए टेक्निकल एप्रुव खालायमानि परेवखैनो नरमनि आबनो जों फाइनान्स रहनाय फाइनान्सनि एप्रुव रां फायकायनो लगलगिनि जों सामुरिनाय एबं अ आमसाइनि सामुं तांफ्रो जारासिनि सिखलिर गोबां बेकार चाकरि माया खायनानि लामा नायथुगै माया बरनो इंजिनियर सारिनाय बरनो लगे तयै खायदे होनाय जाते बर किसा मिसा काम खायै इंजिनियर लगे तंग बर लेपसेल सुमानथुं अबन व्यवस्था खाय दङ आबुनि बागैनो ताकुरो बुकुरो कगनो तां रग लिलिया ताबो कायसा दुखा जे आईपीएफ तिनि कगनो मा सावो बर रिजनल कायसा पार्टी बीजेपी कायसा नेशनल पार्टी अथस मिसिर खालायप्रो बर ताबुखाय ओ आईपीएफ तिनि बर बतम ह भारत माता की जय बरकाव भारत माता की जय नंगा तिफ्रालेन करि था बुंनि मुनि स्लोगान तिफ्रालेन करि था किंतु जाब्रा कायसा काय बर कदना कायसा ता कायसा न मालाया चेयरमैन न सेगले बुलायो रिखिलायो ऑफिस सबायलायो ताबुखाय आईपीएफ तिनि बुंनि निजेस्व जे प्रिंसिपल तंमनि आदर्श तंमनि आबनो कादुलै ताबुखाय भारत माता की जय बीजेपी टुपि थुबै बीजेपी फ्लैग ति ताबु हिमु बरबाय 2023 नि सिगांनो बर मनक जागोन उ चिबुक यंलाना मनक माहाय मनगै गलक साखाय जागोन मुंनि कोनो फान करिखा आबुनि बागैनो दिनै जारा अरतिफ्रा मथाव जयन खायफिनाय अ थानचानि माइरो जारा फायनाय आं बरनो लामसगो आं बरनो खाबाय लामसगै सानानि मुसुंगो बुसकांगो चिनि चबा कतर तंगो आबंखा नभेम्बर तालो जों गेटा तिफ्रालेननि बिल तो पास खायका जों दिल्ली गभर्नमेन्ट थाङै सायनाय अ दिल्ली गभर्नमेन्ट जों अमन थांनाय तिफ्रा हास्टनिफ्राय 1200 मतन तिफ्रा सारो जों दिल्लीआव थांनाय आरो जों डेमोन्स्ट्रेशन खालायनाय 10 दिन बुबागेरा सावो अ बिक्रमल समकामी अ चाम्पा अरनि सिखलियाव जाहाथे दिल्लीआव थांनायनि बागै आं होयो नरनि मुंबो नरबो सिलेक्शन लायथुन नरबो सिलेक्शन रेडी जाहाथे का अ दुर्गम एलाकानि बरबो दिल्ली थाङै नायथुन गेटा तिफ्रालेननि बागै चिरा खंनायनि बागै बर थाङै आरो सिमा चिरमा खंनाय कारण गेटा तिफ्रालेन अ बिक्रमल समबो खालायो आबुनि बागै अरनि बरबो थांनानै नांगौ ताइ काम सासेनाय दिनै मुसिं नं